खुलुमबाय बड'लेण्ड आपडेटआव बयखौबो बरायबाय। रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ बलिउडनि मुंदांखा देंखोगिरि सनु निगमनि न'आव सिखावा हाबनानै लाख रां खावदों। हिन्दी सावथुन मुलुगनि मुंदांखा देंखोगिरि सनु निगमनि मुम्बाइआव थानाय न'निफ्राय सिखावा गासै 72 लाख रां खावदों। मिथिनो मोननाय बादिब्ला 19 मार्चनि हर गेजेराव सिखाव खावनाय जाथायखौ सीसीटीवी केमेरानि गेजेरजों मिथिनो मोन्दों। बे सिखाव खावनाय जाथायनि सायाव देंखोगिरि सनु निगमआ पुलिस थानायाव गसर थिसनबाय। आसामनि हाइएस्ट सिभिलियन एवार्ड्स 2023 खौ फोसावनानै होबाय। आसाम फैबोआव सासे, आसाम सरपआव 7 आरो आसाम गौरबआव 15 गासै 200 सोद्रोमाफोरनि मुंफोरखौ फोसावनानै होबाय आसाम सरकारा। बे 200 सोद्रोमाफोरनि गेजेराव 2 बर'नि फिसाफोरा आसाम गौरब बान्थानि थाखाय सायख'जादों। सायख'जानाय 2 बर'नि फिसाफोरनि मुं फारियै रुस्तम बसुमतारी, सर्बेश्वर बसुमतारी। क'क्राझार जिल्लानि कसुगावनि महामाया मन्दिराव दिनै मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननो लानाय बर'नि थै सावथुननि मुहुरतखौ जागायो। बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा डिरेक्टर सपन कुमार ब्रह्मनि बिथोन होनाय आरो रोंसार मोसाहारिनि दैदेननायाव मेहेरगोनां फिल्म प्रडाक्शनाव दिहुनजानो गोनां बर'नि थै मुंनि सावथुननि सावथुन सेबखांनायखौ दिनै कसुगावनि महामाया मन्दिराव फुजा होनायनि गेजेरजों जागायजेनबाय। बे बर'नि थै मुंनि बर' सावथुनाव फाव खालामगोन बर' सावथुन मुलुगनि मुंदांखा फावखुंगुर फावखुंग्रिफोर फारियै सोरां नार्जारी, फुजा मोसाहारी, रिंकी ब्रह्म, थाख्लाय नार्जारी, ओम प्रकाश खिरखातारी, संगिना ब्रह्म, मासुम ब्रह्म, राजश्री बसुमतारी, फामफुलि गयारी, राजिब ब्रह्म, गीतान्जलि ब्रह्ममोनखौबो फाव खालामगोन होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे बर'नि थै मुंनि सावथुनखौ फैगौ सेप्तेम्बर दानावनो नुनो मोनगोन। मेट्रिक आनजादनि बिगियान आरो असमिया आयदानि सोंथि बिलाइया ससियेल मिडियायाव लिक जानायनि थाखाय बे मोननै आयदानि आनजादखौ पस्टपन खालामनायनि उनाव बे मोननै आयदानि आनजादनि खालारखौ सेबाया फोसावनायनि उनाव सेबाया गोदान बिथोन फोसावदों। बिगियान आरो असमिया आनजादनि थाखाय सीसीटीवी केमेरानि खाथियाव सोंथि बिलाइखौ बेखेवनो सेबानिफ्राय बिथोन होनाय जादों। आसामनि लाभलिना बरग'हाया वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपनि फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। भारतनि गोदान दिल्लीआव खुंजागासिनो थानाय वर्ल्ड बक्सिं चेम्पियनशिपआव टकिअ अलिम्पिकआव ब्रन्ज मेडेल देरहानो हानाय आसामनि लाभलिना बरग'हाया फाइनालाव जायगा आवग्रिनो हाबाय। 75 केजि केटेगरियाव लाभलिना बरग'हाया सेमि फाइनालाव चाइनानि ली qianखौ 4-2 फारागथियाव फेजेननानै फाइनालाव जायगा आवग्रिनो हायो। एपिएससिनि बारग' गाहाय मासिगिरिखौ बिजिरसालिया जामिन होबाय। गुवाहाटी गोजौ बिजिरसालिया राकेश पालखौ जामिन होबाय। एपिएससिनि बारग' गाहाय मासिगिरि राकेश पालआ गेनाखान्थिजों लोब्बा थानायनि दायाव गासै 6 बोसोर 4 दान जोबथेसालियाव थानांनायनि उनाव दिनै उदां अख्राङाव ओंखारबाय। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।